खुलुमबाय लोगोफोर आं दा थांगासिनो पेलिंनि मोनसे हेलिपेड भिउ पइन्ट साइट सिन हेलिपेडखौ नायनो पेलिंनि मोनसे साइट सिन हेलिपेड भिउ पइन्ट नैबेनिफ्रायबो कान्चनजंगाखौ क्लियार नुयोमोन दिनै खाफालानो गाज्रि नालाय जोमै खोबजोबनानै दङ दा बै दसे थानानै नुयोना नुवा नायनोसै हेलिकप्टार बायो बेयाव This is the helipad. हटेलफोर दंजोबखायो नैबेयावबो बेनिफ्राय नै हेलिपेड भिउ पइन्टनिफ्राय स्काईवॉकनि चेनरेजिगनि मुर्तिखौनो नुहुरो बेनिफ्राय दसे उनाव स्काईवॉकआव थांसै ने दा आं नै हेलिपेडनिफ्राय फैनानै चेनरेजिग सिक्किम रिवा पाटला स्काईवॉकआव थांगासिनो दङ एक नम्बर गियाराव होनानै साखोनांगौ नै ओरैबायदि थियाखा गाखोनो बा नैबे जाहैबाय स्काईवॉकनि पार्किं लट गारिखौ आं बै साइडथिं पार्क खालामनानै दोनबाय पार्किंनि थाखाय 10 थाखा लायो आं दा दंफैयो पेलिंआव पेलिंनि स्काईवॉकआव टिकेट लानांगौ नैबो टिकेट लानांगौ 200 थाखा लायो टिकेटआ चेन्जथ' होनो हम आसाम से कितना दूर है यहाँ से आसाम आसाम यहाँ से लगभग हमारे यहाँ से नहीं 300 नै आं टिकेट लाखांबाय दानिया हाबनोसै एसे गोजौ गाखोनांगौ मेंबायलै ससे गाखोनानैनो नैबेनो स्काईवॉकआ बेयावनो थाबायो मानसिफ्रा बेयो ग्लासजों बानायजोबनाय एसे गोजौआव गाखोबावनांगौ मेङो आं दसे थाथ'बाय हानो नागिरा जा मेङो गाखोगासिनो दं नैबाव बेनो जाहैबाय स्काईवॉक पेलिंनि मोनसे फेमास साइट सिन बे स्काईवॉकखौनो नायनो गोजान गोजाननिफ्राय ओरैबायदि मानसिफोर फैखायो बेयाव आरो चेनरेजिगनि मोनसे बेसेबांबा गोजौ स्टाचु दङ नैबेनो जाहैबाय चेनरेजिग सिंहामनि स्टाचु फाइनाल नै गोजौआव मोनफैबायानो बेयाव जुथा खुनानै दोननांगौ नायदो स्काईवॉक पेलिंनि भिउआ
नैबो गाखोहैगोन दा र' सिगां स्काईवॉकआव थाबायग्रोनो Welcome to 1 million subscribers. Holy moly. बे स्टासुनि गोजौआव गाखोहैनोसै ओरैबायदि गुदुंखा गाननो हाया आथिङा Rosido 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, मेङोलै बिराद गोजौ गाखोलांजोबथारनोसै आङो बेखौ गासिबो सारि बेयाव स्टेपआव मोनसे स्टेपआव 12टा खरि सिरि दङ 40 बेयाव गासै 148टा सिरि दङ 148टा सिरि मेंबाय ओरैबायदि मेंखाबाय बे जाहैबाय रेन्जिंनि स्टासु फाइनालि आं गोजौ मोनफैबाय सिङाव हाबफैनायनि र' फट'ग्राफि एलाव दंना गैया नायनो रेन्जिं स्टेसननिफ्राय गोजौनि नुथाय बेनो जाहैबाय चेनरेजिग स्टासु गोजौनिफ्राय नुनाय भिउफोर नायदो ओरैबायदि समायना नुखायो गोजौनिफ्राय
मोना रेस्ट्रिक्शन हेलमेट देखायनाय जाबाय एसे बेनि सिंनि नुथाया